बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि आइजो मुंख्लं गायदे बसुमतारी आरो मुंख्लं हेलेना बसुमतारी बिथांमोननि थैनाय सानखौ मान होनानै दिनै उदालगुरि जिल्ला एबसुआ जिल्लानि मावखुलियावनो सावगारिनि गुदियाव आलारि बाथि सावनानै मुंख्लं सानखौ फालियो। लोगोसे बे हाबाफारियावनो दंफां गायनाय हाबाफारिबो लाफायो। बे हाबाफारियावनो मुंख्लंफोरनिसिम बिबार बावजेनगिरि महरै बाहागो लायो एबसुनि लेङाइ गाहाय नेहाथारि मुस्रि दिनेश ब्रह्म बिथाङा। लोगोसे बे हाबाफारियावनो बाहागो लाफायो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि मुस्रि नीलकान्त गयारी, साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि मुस्रि नबीन मल्ल बर', नन्देश्वर दैमारी बिथांमोना। दिनै 12 मे 1988 मायथाइनि दिनैनि सानावनो मुंख्लं गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारी बिथांमोना उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जि आलादा बड'लेण्ड रायजो बे सोमावसारनायाव बर' हारिनि गेजेराव गिबि आइजो महरै दिनैनि सानावनो मुंख्लं गायदे बसुमतारी हेलेना बसुमतारी मुंख्लं जादोंमोन। जेब्ला आसाम पुलिसा गामिखौ रेड खालामनो थांदोंमोन बै समावनो गामिनि जि हालोद बेखौ बिथांमोना बासायनो थाखाय आइजोफोरा ज' जानानै गामिखौ रेड खालामनायनिफ्राय रैखाथिनि थाखाय बिथांमोना पुलिसनि हेंथायै बिथांमोना जुजिदोंमोन। बै समावनो आसाम पुलिसनि गुलिया हेलेना आरो गायदे बसुमतारीनि बिखाजों हाबलांनानै थेर बेथेर जादोंमोन। जों मिन्थिगौ गायदे बसुमतारीया 9 साननिल' सासे खुदिया दंमोन। बै खुदियाखौ बिथाङा बिखायाव बामनानै सिलाइनि गुलिजों थैलांदों आरो बिथाङा थैलांनायनि उनावनो बै खुदियाबो गाइखेर मोनजायैनि आंखालाव 15 साननि उनाव गायदे बसुमतारीनि जि खुदिया बेबो जिउ गोमालांदों। जोबोद दुखुनि बाथ्रा। आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि जि अबथिराय बावसोमनाय बे बावसोमनायखौ जों माब्लाबाबो जों बावनाय नङा। बिथांमोना हारिनि रैखाथि सिनायथि आरो थामोनथानि थाखाय जि जोंनो अबदान होलांबाय गावनि जिउखौ बावसोमनानै जों बेखौ अराय सिबिगोन मान होगोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि सिमां नुदों गेरेमसा हारि महरै बर' हारिखौ दानाय बुहुमाव गेवलांहोनाय बिथांनि जि सानस्रि सान्थौ आरो गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीनि जि बावसोमनाय बेखौ जों फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जि थांखि आरो बिथांखिफोर लादों बे बिथांखिखौ जाफुंहोनायाव बिथांमोननि जि बावसोमनायखौ जों लानानै अराय आवगायलांगोन। आरो बे लेखायैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोनाव जोंहा 34 डिस्ट्रिक्ट कमिटि दङ, 229 जोंहा आनसलिक कमिटि दङ, 2000निबो बांसिन जोंहा इउनिट कमिटिफोर दङ, जोंहा 8टा इउनिभारसिटि दङ, कलेजफोर दङ, जोंहा स्कुलफोर दङ। गासिबो दिनैनि दिनाव जोङो मुंख्लं गायदे बसुमतारी आरो मुंख्लं हेलेना बसुमतारी मोना जि हारिनि सिनायथि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय बावसोमलांबाय जों बेखौ दिनै गोसोखांदों। आरो बे लेखायैनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै बिथांमोनखौ बिबार बावनानै आलारि बाथि सावनानै दंफां गायनानै बिथांमोननि बावसोमनाय आरो बिथांमोननि बिहोमाखौ जों गोसोखांनानै सिबिदों।